खाम्फा बरगयारि नोंथां, where are you right now? दायो नोंथाङा बे समाव बहा दङ? इउपिपिएल दोलोनि अपोजिसन पार्टिनि एसेम्ब्लियाव, बिटिसिनि एसेम्ब्लियाव मेन लिडार जाबाय बियो, बेखौ गायसननानै दोनबाय। मा बुङो? गावनि आथिङाव रुवाजों गावनो दाननानै लानाय। मा बुङो बुंथोंसै। बहा जे गाब्र'खो बिथाङा, खट फासिसे खाम्फा दाङुरिया। थिग जाबाय। आरो जों नेगासिनो दङ फेरेंगा मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा, एक्स-CM मोन। माला थैयो गारियाव बारसोमनानै, बेखौ नेगोन, नेबाय थागोन रायजो राजाफ्राबो माला थैयो होनदों नालाय, मावनांगोनबो। स' दिनैनि भिडिअ बेखौ लानानै नोंथांमोनजों सावरायगोन। हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। प्रमद बर' बिथाङा गाव खोथा होनाय मथे बिथाङा सुइसाइड खालामनो हायासै, जे बेखौ मानिबाय। बिथाङा जोबोद थगायग्रा हिसाबै बेखौ मानिनानै लाबाय। दाना बेनि नेक्स्टआव बिथांखौनो रग' नुखाबाय। बिटिआर सुक्तिया बे 5 बोसोराव आखरे जेबो फालन खालामजाखायाखै, आरो फालन खालामजायाबा सुइसाइड जानो होननायखौ बिथाङा सुइसाइड जायासै। दे बेखौ मानिनानै लाबाय। बेखौ नुसे खोनासेयावनो मानगोनां फेरेंगा रनजित बसुमतारी बिथाङा मानो हाग्रामा महिलारि बिथाङा देरहायोबा बिथांनि गारियाव बारसोमनानै थैनो होना? बे खोथाया बेसे गिदिर? माला थैयो रायजो राजाफ्रा बेखौ नेगासिनो दं। माला थैयो बिथाङा? आरो दा प्रेजेन्ट बिथाङा बहा दं? सुप साप जेबो गैया। लाजिनांदों। भगबानजों जुजिग्रा, भगबाननि न'खौबाबो सावगोन होननाय नोङो। भगबाना फैनानै बै गावनि समस्तिनि जेनाखि कासायाव भगबाना न' लुफैबाबो बेखौ एभेक्सन खालामगोन होनबाय नोङो। खालामदोंबो, मन्दिर मस्जिद गिर्जा बुख्रुबनानै बिथाङा। बेयावनोथ' इसोर थायोना, भगबान थायो। दा बेबादि सासे लेथ्रा नेहाथ सासे लिडारा दिनै बहा दं जेननानै? मोननै दाराय गुलायदोंमोन, मोननैयावबो जेनबाय। आरो बिथाङा खोथा गैया, रायजोफ्रा नेगासिनो दङ खोथा होनाय मथे माब्ला बिथाङा सुइसाइड जायो, गारियाव बारसोमनानै थैयो। नों खस्थ' खालामनाङा सार, फैनाङा, गारिखौनो लानानै थांगोन नोंनि खाथियाव, खालि नों बारसोमनांगौल'। ओइ सालायख्रुमबायबो, खुनु खोथा गैया। बर' रायजो राजाफोर होखारग्रा दासो मोनदों लागारा, रायजोफ्रा मा हायो मा हाया। ओंखायनो बाराद्राय पावाराव दं होननानै देखायनानै लाब गैया। बे खोथा आरो बेजों लोगोसे खाम्फा बरगयारि बिथांनि खोथा, जिबादि इउपिपिएल दोलोआ बिथांखौ अपोजिसन पार्टिनि लिडार खालामबाय एसेम्ब्लियाव, बेथ' लागाथार खोथा बुंनांसिगोन। एबाराव बिटिसि एसेम्ब्लियाव बिथाङा बुंनांसिगोन मा मावदों मा मावाखै, माखौबा रेफारेन्स सानहरनांगोन। अब्ला मा जागोन? खाम्फा बरगयारि आगत खट आसिल आपनि एथिया खट फासिसे आपनि। बाहा दंमोन नों सिगाङाव, आरो दा बहा नोङो गोदोखो? बहा फासिबाय नोङो? बहाबा नोङो गैला, नोङो बारननायनि राहा गैला। गावनि आथिङाव गाव रुवाजों दाननानै लानाय। थिग जादों, बेबादि बिट्रे खालामग्रा लिडारजों बेबादिनो गथना जानांगौ। दा बावै बिथाङा अपोजिसन पार्टिनि रलखौ मोजाङै लानो हायाबा, एसे लिडार हिसाबै बिथांखौबो इउपिपिएल दोलोआ नागारगोन। है, बियो खामानि मावनो हाया होननानै। बे खोथा। दा खाम्फा बरगयारि बहाय नोङो सौग्रावहैफ्लांखो बे नोंनि खोथासै। खिन्थु रायजो राजाफ्रा बेखौ अखल बेक्तिये गमपाइसे आपनि खटबा नय खटबा फासिसे। आरामसे थिग थाक भाबै बिथाङा गोदोनानै दं, बहाबा नांथानानै दं। बे जेनिफ्राय बिथाङा बारग'नो हाला। खारन ओरैबो होख्रेमजाबाय, ओरैबो होख्रेमजाबाय। बुंबाबो गावनावनो गोलैबाय, आरो बुङाबाबो इउपिपिएलजों बिथाङा नागारजागोन। बे खोथा। मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। लोगोसे इउपिपिएल दोलोनि नेताफ्रा दा मा सिन्था धारा खालामदों? जाला, बिथांमोना गोदोनिफ्रायनो सोलायबोगासिनो। पिसिडिआर बायदिसिना, इउपिपि, बेनिफ्राय इउपिपिएल बायदिसिना राजनितिक दोलोनि नामखौनो आलादा दोनबोगासिनो दं। आरो मोनफ्रोमबो दोननायाव
बिथांमोना नैबे इउपिपिएल हिसाबै एसे खुंनो मोन्दोंथ' बेखौ एसे लासाबबाय, नङाबा बिसोरनि पार्टिया गोबाव जोरा, नाम सोलायबाय थायो। दा दिनैबो बिथांमोना सानदों खोमा इउपिपिएलजों जाला, बेजोंथ' बिराद थगायफ्लांबाय घरे घरे साख्रि होननानै, जेखौ हाया बेखौ बिराद थगायबायना प्रमद बर' बिथाङा बिराद मावफुंजाबाय होननानै। दा बिथांमोना सानदों इउपिपिएलखौ फोजोबनानै गोदान मोनसे नाम होनोसै, बेनिफ्राय मोनसे गोदान एजेन्डा इसु लानानै रायजोफोरनाव हामसैलाय, थगायखावथारसैलाय। अब्लाबोथ' लिडारा बेना फिना सोर फोथायबावनो। दा बे खोथा आरो रायजो राजाफ्रा नोंसोर मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। राजनितिकआव थिउरिनिफ्राय प्रेक्टिकेलाव बांसिन थानांगौ। नोङो दामहैबाय खुगाजों, बेखौ नोङो 70% मावाबा दामहैनानैल' मा जानो। रायजो राजाफ्राथ' नोंनि बे लेक्सारजों उदै बुङा, लेक्सारबो होनांगोन, खोथाबो खोन्थानांगोन, रायजो राजाखौ बुजिहोनांगोनबो, आसनिफोरखौबो बानायना हरनांगोन। बेक्ति हिसाबै बिथांमोननो सुफुंनांगोन, गामियाव मा जेंना दं बेफोरखौ मोगा मोगि खालामनांगोन, सुस्रांनो नाजानांगोन। बेफोरबादि स्टेपखौनो इउपिपिएल दोलोआ लायाखै। लिडारफ्रा जाय फाराफारि गावनि पकेट बुंनायखौल' नाजादों, जायनि जाहोनाव बिथांमोना बिनि फिथाइखौ, बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनिफ्राय मोनबाय। सिंगोल डिजिट नाम्बार। मा जाखो बे? मा सानो गाइस? कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।